Hey guys, welcome back to our channel. Oh guys, जोङो दिनै दुर्गा फुजानि ब्लग बानायनो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांदो बिजनि एरियायाव माबायदि दुर्गा फुजा जायो। स' नोंथांमोना जोंनि ब्लगनि गेजेरजों मिन्थिगोन बिजनियाव माबायदि दुर्गा फुजा जादों। गिदिर ना फिसा जोंबो नायाखै दिनै जों नायहैबासो मिन्थिगोन आरो। स' नायलांदो नोंथांमोना। Bad bitch, if she do it, I say so too. Big 40s and a big ass Draco. 3 more millions when you ask how my day go. Put up a phone, not a blueberry fango.